मा जालायखो बोराय फिसाजोआलाय फोरोंदो लोगोफोरजों गामियाव बेरायनो थांदों फिसाला बाबानाबो क्लासा बन्द जाबायनो न'आव फैसिगोनानो हा मालाथो फैनो गाबोन फैयोनो लोगोबो लाना फैफायोनो हा मोजां जादो दे बोराय न' साफा खालामनो दङ आंहा खामानि मावहैनोसै आं न'आव रावबो गैया नामा आयै बाबा मा बाबा सफा मोजां गेटखौ खुलिनाय था सफैबाय खोमा थांगौ र' बाबा मोना सफैबायबो औ आयै फै न' सिङाव जिरायफैदो फिसा फरायनाया माबोरै सोलिगासिनो दं दासान्दि मोजाङानो जादों बाबा आसि बाबा न' खाथानि आदै बहा थांनाय गामि बेरायनो थांदोंमोन आयै आदा मोनालाय माब्ला सफैनाय एसे बावबाय बिनानाव दर्द में भी रह करके जब तुम आंहा मा जाखो नोंखौ नायना आं गावनो बुंनो हाला नोंखौल' नुबायनो थायो आङो मिन्थिया नों आंखौ मा सानो नाथाय आं नोंखौ गोसो